Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने दिनैहाय बोथोर गिबिनि थाइजौ जानो नागिरबाय आरो आलासि लाबोनायसोमोन जोंनिबो न'आव आब'नि फिसायनि बिब'ना जानो नागिरबाय दायो ओमफ्राय नायलांदो गाइस दिनैनि भिडिअखौ हारसिंसो जागोन खोमा ओमफ्राय रावबो जायानो आमाय मोनजानो गियो आरो ओमफ्राय नायसै दायो जागोन जाया आब' होननाय ओमफ्राय बे फार्स्टआव लगायनांगौखाय जाया होनसिगोन आरो ओमफ्राय दायो आं लगायखांनांगौ एसे जानो नागिरो जाफ्लांसिगोन आरो गरमानो आइयाव मा खालामनानै थांनोखा बेनिखायनो जालाबायसैलै थाइजौआ थाइबा नै ओमफ्राय एसे गिदिर जाखाबाय आरो नै थोरसिबो लाबोबाय Jangan lakukan kapsul lah sebaik. Bisa macam mana bisa? Coba ya. Đâu đâu còn đâu. Này á, ayo mama jauh ke sini. Istilah kan? Mana lain nama? Jangan ni deh, tahu na tahu. Kita tahu. Sini bukan sini, kabel ni macam mana? Istilah mana ni? Istilah saya sama istilah macam. Lam lah sih. Dah selesai. Mana yang gelas saya jumpa dia ada macamnya. First time take lagi. Isi apa saja warna? Nunggu lagi berah. Stay जाखांनानै ओरैनो दं ओमफ्रायो मा होनोमोनलाय मैयाहाय जानस्रा सासे लाबोदोंमोन आरो लोगो हरनाय ओमफ्राय बेखौ एसे भिडिअ बानायदोंमोन आं मैया मोनायावनो जाखांबाय ओमफ्राय आं भिडिअ बानायासै आरो ओमफ्राय सेसा बेदरखौ बारा थावनाय मोनाखै आं मोनामनाय मोनदां एसे ओंखायनो जायाखै आं बारा ओमफ्राय मोनसे आङो आंनि लोगोनि जाहैनाया बेखौ एसे गोथाव मोनदोंमोन आरो गोरान बेलेगमोन जेसेया
ओमफ्राय नायदो गाइस मैया दाख्लैनि माने दाख्लै आयं थांनायनिबो भिडिअ एसे बानायदोंमोन ससे क्लिपखौ नायलांदो गाइस नै सेसा गोजांदों ना मादों बे सेसाया ओमफ्राय माने बिदिनो मावबाय थाखायो बेमार जानायसो ए मेगना गोजा गोजाथार नै जा साइसखा सोरना दाङाखै नोङो दाङाखै दांबाय सोरमाव फाग्लि नै सिखा इलाय इसा मुत्तुआ जा साइस सोलायदों नै मुत्तुनाव लायखे लाय उदैया गेन्द्रा जादों उदै गेन्द्रा जागोन बेखौ जाजोबनानै दङ आखाखौबो नै डेन्ड्रासनि बेस्ट फ्रेन्ड हरनाय नै गाइस बेखौ बायदो नोंस्रा बायदो मामि जोंहाबो बायनांगौ बिदि बायनो सेसाखौ बायसै औ ए सेसा नांगौ होमबालाय नोंसोर मेथाइ मोनजाया दे होमबा नोंसोर मेथाइ मोनजाया दे बेनो होजोबनांगोन मेथाइखौ दे बेनो असे आंनोलायनो लाबोग्रा बिथाङा थैसो नायगासिनो बेखौनो बयबो ओमफ्राय बयबो सेकेन्डबो थाया नायनायानो बै माबायाव दङ बेहाय हौनाय बेखौ बे मानसिनाव बाबाथाय खोमायावसो हाबो खेला दानफा गथ'फोर माबा ओंखाम फुननाय जाबाय ओंखाम जानो दासो जाथों ओंखामानो गैखाया फुङाव फुंनायल' सिनायगौ माइ जावखांनो आंखौ फुंनाय नुलायथारदों खालाय गिदिर नुनायसै भिडिअ मेगना बुदै बुदैसो जासिनो आंना मैया माने उन्दुनानै मा होनोमोनलाय दहाय थाब सिखाराखैना आङो दहाय थाब सिखाराखै So guys, this video was just an entertaining so much. Bye bye.